दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरबाय। दा मानगोनां रायजोफोर, थांनाय 27 जानुवारियाव जालांनाय जि गोरोबथा, थामथि बर' गोरोबथा, बिनि सायाव लरेन्स इस्लारि बिथाङा माखासे नांगौ बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायलांबाय आरो नोंथांमोनाबो जेसेबां जोंनि गोलाव सम सोमावसारनाय जाबोदों बे गासैबो सोमावसारनायाव नोंथांमोनानो बाहागो लाबोदों। जोङो राजा लामायाव जथेदों, रेल लामायाव जोङो सोमावसारदों, गुबुन जायगायाव जोङो सोमावसारदों, दिल्लीयाव सोमावसारदों। बे गासैबो सोमावसारनायाव नोंथांमोनानो मैखोमै बाहागो लाबोदों। दा बेजों लोगोसे थांनाय गोलाव सम BLTनि सोमावसारनाय, NDBनि सोमावसारनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय आरो बर'नि गुबुन आफादनि सोमावसारनायाव जायफ्रा जिउ गारनांबाय, जायफ्रा थै होनांबाय, जायफ्रा दिनै बेंगुरा जानांबाय, बिथांमोननि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय। आरो जाय नोंथांमोना जोंनि बे जोहोलावफोरखौ, जोंनि बे मावथिफोरखौ ओंखाम जाहोनांनायाव, बायदिसिना जायगा होनायाव, जोथोन लानायाव पुलिस मिलिटारिफोरजों गाज्रि आखल दिन्थिजानायनि थाखाय एबा साजा मोननांनायनि थाखाय आं नोंथांमोननि खाथियाव गोथौ दुखु मोननाय फोरमायहरबाय। এই সময়ত মই আপোনালোক সকলোকে ধন্যবাদ জনাইছো কি আজি এই BTC অঞ্চলত শান্তি স্থাপন হৈছে। যদি ইয়াত যদি অস্ত্ৰ আৰু হিংসা মুক্ত সমাজ গঢ়িব পৰা এটা পৰিৱেশ যদি আহিছে, ইয়াত আপোনালোকৰ যথেষ্ট অৱদান আছে। এই অঞ্চলৰ বিভিন্ন জনগোষ্ঠী, আদিবাসী, গোৰ্খা, ৰাজবংশী বিভিন্ন জনগোষ্ঠী, বঙালী সবে মিলি পেলাই আমি একেলগে এটা সুস্থ সমাজ গঢ়াৰ কাৰণে সবে কাম কৰি আছো। আৰু সেই সবে ইয়াত পৰিশ্ৰম কৰিছে, সবে মিলি কাম কৰিছে, এজনে আনজনক সন্মান দিছে, মৰম দিছে। সেইকাৰণে আজি আমাৰ অঞ্চলটো পুনৰ এটা শান্তি স্থাপন কৰিবলৈ সক্ষম হৈছে। दा मानगोनां रायजोफोर, नैबे समाव आङो बेखौनो बुंनो सानो कि नैबे गोरोबथानि गेजेरजों NDBनि 33 बोसोर सोमावसारनाया दिनै मोनसे मान सन्माननि गेजेरजों मोनसे फिनिशिंआव फैदों एबा जोङो मोनसे सलुशनाव फैदों आरो मोनसे मोजां मोनसे सुस्रांजादों जेंनाया होननानै जोङो बुंनो हायो। बे थांनाय गोलाव समाव सोमावसारनायनि मुङाव जोंनि नखरनि मानसिफ्रा, जोंनि गामिनि मानसिफ्रा, जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा जोबोद मोनसे दुखुनांथाव गिख्रंथाव थासारिनि गेजेरजों जिउ खुंनांगौ जादोंमोन। जायफोरनि नखराव सिलाय लाग्रा एबा सोमावसारग्रा बिग्रायारि गैया, बिथांमोना मोजाङै बुजिनाय नङा। नाथाय जायफोरनि नखराव जांख्रिखांग्रा सोलाय बिग्रायारि जोहोलावफोर दङ, जायफोर हाग्रायाव थांनानै दङ, जायफोर गुबुन जायगायाव दङमोन, जायनि जिउआ अराय सम खैफोद गोनांमोन, बिथांमोननि न'आव बिथांमोननि बिमा बिब' बिनानावफ्रासो मिथिगौ बिथांमोना बोरै जिउ खुंदोंमोन। दा बै समाव जोंनि नखरफ्रा जोबोद दुखु, अराय सम दुखुआव थानो गोनां जादोंमोन। दा बेनिखायनो जों नाजादोंमोन कि जोंनि बर' बिमाया, सोरनिबा बिनानावा, सोरनिबा नखरनि सोद्रोमाफ्रा जुदि सान्ति मोननांगौब्ला जोंनि बे जेंनाया जोबनांगोन। आरो दिनै जोङो बेखौनो मोननो हाबाय कि बे जेंनाया जोबनाय लोगो लोगोनो जोंनि माखासे जोहोलावफ्रा न'आव फैनानै गावनि गथ' गथायजों, गावनि नखरनि मानसिफोरजों मोजाङै आलो गोजोनै संसार जानो हानाय जाबाय। जोङो रावबो लुबैया कि जोंनि बर' फिसाफ्रा अराय सम खास्रि बिस्रि दाउ अमाफोर बायदि गावथार जाथों, जों बेखौ रावबो लुबैया। दिनै बे कारिगाव ओनसोल एबा सालाकाथि समष्टिनि जे खाथियाव थानाय देबारगाव समष्टि, बिनि साहा ओनसोलफ्राव हाग्राबारिफ्राव बेबायदि गोबां जाथाय जालांबाय। गोबां जोंनि सेंग्राफ्रा गावथार जाबाय। जोङो नांगौ समाव बे गोरोबथाखौ खालामामोनब्ला, हाग्रायाव थानाय सेंग्राफ्रा फैयामोनब्ला दिनैसिम आरोबाव माखासे सेंग्राफ्रा गावथार जाबावसिगौमोन आरो बिसोरबो सोरनिबा बिमानिनो असे फिसामोन। दा बेनिखायनो दिनै सोरबाया उल्थां फाल्थां बुंदों बे गोरोबथाया जानाङामोन, बे गोरोबथाजों जों जेबो मोनाखै बायदिसिना बखिदों। नाथाय बे गोरोबथाजों जोंनि बर' नखराव अराय समनि थाखाय जों गोजोन आरो सान्थिखौ गायसननो हानाय मोनसे थासारिखौ दानो हाबाय। बे गोरोबथानि गेजेरजों
जोंनि सेंग्रा जोहोलावफोरखौ जायफ्रा थांनानैनो दङमोन हाग्रायाव हारिनि बाथ्रा साननानै बिसोरखौ जों मोजाङैनो मोजां न'आव मोनफैनो हाबाय। बे गोरोबथानि गेजेरजोंनो जेल जानांनाय आसामनि गुबुन गुबुन जेलाव थानाय जोंनि जोहोलाव जोहोलावजोफ्रा दिनै लासै लासैनो जेलनिफ्राय ओंखारलांसिगोन। बिथांमोननि केसफोरा लासै लासैनो बोखार जासिगोन आरो बेजों लोगोसे जायफ्रा 20 बोसोर 25 बोसोर नांबोबाय बिथांमोना मोजां मोनसे अनसुंथाइ मोननानै दिनै न'खर संसार जानो हासिगोन। जायफोर मुंख्लंफोर गोदो गोदायनिफ्रायनो BSC नि समनिफ्राय दासिम गोबां मुंख्लं दङ जोंहा। बे मुंख्लं न'खरफोरखौ मोननै सरकार थांबाय BSC आरो BTC दाबो नांगौ बायदि अनसुंथाइफोरखौ होनो हायाखै आरो नैबे गोरोबथानि गेजेरजों BSC नि मुंख्लं BTC नि मुंख्लं आरो दानि BTR नि मुंख्लं बे गासैबो मुंख्लंफोरनो माबा मोनसे अनसुंथाइ होनो हानायनि मोनसे राहा लामाखौ जोङो बेवहाय मोननो हाबाय। बे जोंनि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा। बे गासैबो गोरोबथायाव माखासे सेंग्राफ्रा दिनै गोदाव सोराव जानांबाय। लेखा फरायनो गारनानै न'खरनि खामानिफोरखौ मावनो गारनानै हारिनि जांख्रिथायाव बारसोमदोंमोन आरो बिथांमोना बै समनि BSC नि माखासे भलेन्टियार फर्स दङ दायो। बिथांमोना बोराय बैसो जाबाय सोरबा सोरबा। बिथांमोननि गथ' गथायफ्रा देरजोब्बाय, साख्रि बाख्रि गैया, न'खरनि अबस्थाया जोबोद गाज्रि। जोंहा BTC मोननायनि उनाव बिथांमोनखौ नायाखिसै। दिनै बे गोरोबथाजों जों सानदों बिथांमोनखौ जों माबा मोनसे नायनो हासिगोन। बे BTC सुक्ति जानायनि सिगाङाव BLT आव गोबां सेंग्राफोर ओंखारदोंमोन। दिनै नोंथांमोना नुनो मोनदों सासे सानै BLT आ 1000 कोटि 100 कोटिनि मालिक, नाथाय सासे सानै BLT फोर दङ जायफोर हाजिरा मुजिरा मावनानै जानो गोनां जादों। एखेलगे सिलाइ दैदोंमोन, एखेलगे होसोजादोंमोन पुलिस एलिमेन्टजों, एखेलगे जेल जादोंमोन। दा जों सानदों नैबे गोरोबथानि उनाव जायफोर BLT फोरखौ बिथांमोना नायसनाखिसै, BLT निनो सरकार जानानै BLT खौ नायसनाखिसै, बिथांमोननोबो जोङो माबा मोनसे अनसुंथाइ होनानै थांना थानायनि राहा लामाखौ होनो थाखाय जों सानदों। आरो बेखौनो बुजिनानै दिनै बाक्सा जिल्लानि उदालगुरि जिल्लानि गोबां BLT नि सेंग्राफ्रा जोंनि दोलोआव हाबफैदों। बेजों लोगोसे नैबे BTR गोरोबथायाव NDBS नि मुङाव, NDBR नि मुङाव, NDBP नि मुङाव बे मोनथाम मोनब्रै हानजायाव गोबां सेंग्राफोर हाबनानै दङमोन। उनाव हाबनाय सिगां हाबनाय बे माखासे सेंग्राफोरनि जि रिहेबिलिटेसन बिनि थाखायबो जोङो नैबे गोरोबथानि गेजेरजोंनो खामानि मावनांगोन। दा मानगोनां रायजोफोर, नैबे गोरोबथाया बर'नि बेसेबांबा रोजा रोजा मुंख्लंफोर आइ आफा रायजो राजानि थै आरो गोलोमदै बेसेबांबा खस्थ' सहायनायजों मोननाय मोनसे गोरोबथा। दा नंखायनो बे गोरोबथाया नोंथांमोननिनो क्रेडिट, नोंथांमोननिनो फिथाइ, नोंथांमोननिनो गोब्राब नाजानायजों मोननाय मोनसे एचिभमेन्ट। दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों कंग्रेचुलेसन होयो आरो साबायखर बावो नैबे समाव। दा मानगोनां रायजोफोर, हारिया हारि महरैनो थांना थानो होननानै गोलाव सम सोमावसारबोबाय। बे सोमावसारनाय समाव जों नायाखै जोंनि हारियाव मा खहा जादों, मा थालांदों, मा जामदों, मा जिदों, जोङो बेफोरखौ नायबोआखै। दा बेजोंनो फारसेथिं जोंनि हारिया माबा मोनसे मोनदोंबा फारसेथिं जोंनि हारिया माबा मोनसे खहाबो जाबोदों। नाथाय बे खहा जानाय आरो मोननाय बे मोननैखौ हिसाब खालामनानै दिनै जोङो नुबाय जे बे मोनथाम गोरोबथाखौ मोननो हानानै जोंनि हारिया सिनस्रिया बेसेबांबा गोरा जाबाय मुलुगाव थांना थानायनि थाखाय। मोनसे समाव मालायजों नासयजानाय, सोबख'जानाय, थगायजानाय, गादबजानाय, जोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामा, जोंनि कलेजफ्राव माने फोरोंगिरि होआ, जोंनि लामा सामा दालां जाम्फैफोरखौ बानायनानै होआ, जोंनि मानसिफोरनो साख्रि बाख्रि होआ, बे गासैखौबो सुफुंनो थाखाय सोमावसारदोंमोन। नाथाय बे सोमावसारनानै जोङो जेखौ मोनबाय, थांनाय 2003 मायथाइयाव जि BTC गोरोबथा जाबाय, बे BTC गोरोबथा जानायनि उनाव जोंनि मानसिफ्रा बयबो हास्थायदोंमोन कि जोङो एसे एनैब्लाबो जोंनियाव मोनसे सोलायनाया फैगोन, जोंनियाव जौगानाया फैगोन। मालायनि खुंथायनि सिङाव थानानै हारिया देबोर नांनाय बायदि जादोंमोन। जोंनि गासैबो बिथिङाव जोंहा जौगायाखैमोन। जोङो एब्ला माबा नङा माबा मोनसिगोन। नाथाय नायैनो 17 बोसोर थांबाय। बै 2003 सनाव 2003 मायथाइयाव सोरबा फिसा हौवा जोनोम मोनदोंमोनब्ला, सोरनिबा फिसा हिनजाव जोनोम मोनदोंमोनब्ला दिनै मेट्रिक पास जानानै बियो जोंनि मिटिंआवसो फैदों खोमा। नाथाय जोंनि गामियाव अन्थाइ थरसेबो गोलैयाखिसै, जोंनि गामिनि न' गंसे लुजायाखिसै,
जोंनि गामिनि गोरिब गुन्द्राया जेबो मोनाखिसै नैबेबायदि थासारियाव जोङो फैनो गोनां जादों। दा नंखायनो रायजोफोर नैबे गोरोबथायाव बर' हारिनि जे गुबै थांखि बेवहाय सहैनो थाखाय आरो बारा गोजान गैयै मोनसे मोजां गोरोबथा जोङो मोननो हादों। बे गोरोबथानि गेजेरजों केन्द्रीय सरकारनिफ्राय डाइरेक्ट राङारि अनसुंथाइ मोननायनि लामाया रोखा जाबाय नैबे गोरोबथानि गेजेरजों। बे गोरोबथायावनो DCSP खौ जोंनि खाथियाव मोननो हाबाय जोङो। थांनाय गोरोबथायाव DC खौ जों बाहायनो मोनामोन, दायो जोङो डिप्युटि कमिशनारखौ बाहायनो मोननाय गोहोआ जोंनियाव फैबाय। बे गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि जिखिनि हारिमु राव थुनलाइ जौगानाय बे गासैबो खामानिखौ मावफुंनानै लानो हानायनि सुबिदाया जोंनियाव फैबाय। दिनै बर'फोरनि राव थुनलाइ जौगानो थाखाय जोङो खेराइसालि बाथौसालि बायदिसिना मोननो हाबाय। आरो माखासे माइनरिटि डेभेलपमेन्ट बर' हारिनिनो माखासे जायफोर गुबुन गुबुन धोरोमफ्राव दङ बिथांमोना बे माइनरिटि डेभेलपमेन्टनि रांजों गावसोरनि बायदिसिना थानसालि गिर्जा लुनो हानायनि लामाफोरखौ मोननो हागोन। दा बे गासैबो सुबिदाखौ बे गोरोबथायाव जोङो मोननो हादों। बेजों लोगोसे बर'नि जि जेंना सोलोंथाइनि जेंना बर' मिडियाम फरायसालिफ्रा उनावसो लुनायलाय नांगौ बायदि समाव जोङो माने प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखैमोन। जोंनि फोरोंगिरिफ्रा सेलारि बेथन मोना, जोंनि फरायसालियाव लेखा मोना, जोंनि फरायसालिफ्राव मास्टार नांगौ होनबाबो पस्ट क्रिएट खालामा। दा बेनि थाखायनो 1987 मायथाइनिफ्रायनो डाइरेक्टरेट मोनसे बिदोंमोन बर' बिजोंनि थाखाय, बर' मिडियामनि थाखाय। बेखौ बियै मोनाखैमोन, नाथाय नैबे गोरोबथानि गेजेरजों जोङो बेखौ मोननो हाबाय आरो बावैसो बे डाइरेक्टरेटआ दाजालांबाय। दिनै बर' बिजोंनि डाइरेक्टरा नैबे बोसोरनिफ्रायनो नांगौ बायदि पस्ट क्रिएट खालामनायनि प्रप'जेल होनो हागोन, स्कुल कलेज गायसननायनि प्रप'जेल होनो हागोन, जोंनि सिलेबास जोंनि केरिकुलामफोरखौ थिक खालामनायनि जोंनि बे डाइरेक्टरा खामानि मावनो हासिगोन। दिनै बर'नि जारिमिनखौ फरायनो मोना जोङो, जोंनि जि केरिकुलाम जोंनि सिलेबासफोरखौ मालायफ्रा बानायो, जायनि थाखाय जोङो गोसो जाब्लाबो जोंनि हारिनि जोंनि हारिमुनि जोंनि जारिमिनारि बाथ्राफोरखौ सोनो हाया। नाथाय बे कारिकुलामखौनो जों बानायनो मोननाय लोगो लोगोनो जोंनि डाइरेक्टरेटखौ जोङो मोननाय लोगो लोगोनो दिनै जोंनि सिलेबासखौ जों बानायना लानो हासिगोन। जोंहा गोबां खाबु फैबाय। बेजों लोगोसे सा सानजा भारतआव गंसेबो रायजोआव गंनै गंथाम इउनिभारसिटि गैया, नाथाय नैबे गोरोबथानि गेजेरजों जोङो बिटिआर काउन्सिलाव मोनसे काउन्सिलसो बेवहाय जोङो गंथाम इउनिभारसिटि मोननो हाबाय, गंनै मेडिकेल कलेज मोननो हाबावबाय जोङो, गंसे इन्जिनियारिं कलेज NIT मोननो हाबाय, नेशनेल स्टेडियाम मोननो हासिगोन। क'क्राझार जिल्लानि बबेबा मोनसे जायगायाव रेल डाब्बा बानायनाय रेल क्रस फेक्ट्रि जों मोननो हासिगोन आरो बेफोरजों जोङो बेसेबांबा जौगानो हागोन। दा मानगोनां रायजोफोर गोरोबथाया जालांबाय थायो, हारिया जौगाया, दिनै गामिनि गोरिब गुन्द्राफ्रा जौगाया, बेखौ लानानै जोंनि हारिया दिनै गोबां समाव सानो जे बेजों जोंहा मा जागोन। जोंनि आइ आफाफ्रा बुंनो रोङा, माबा मोनसे बुंगोन लिडारफ्रा गाज्रि मोनगोन, ओंखाम मोनजायाखैना दै गांदों, ओंखाम मोनजायाखैना माबा मोनसे उखैदों, जेबो बुङा। मानोना जोंनि हारिनि आखलानो बिदि जोबोद नोरोम हारि। दा बेनिखायनो जोंनि लिडारफ्राबो थगायदों। लामा न' सेरावनो जोंहा BTC नि सिटनि न' दङ देबारगावआव, गावनि जायगायाव गावनि न'खरनि सोरनिबा साख्रि बाख्रि होजोबना लाबाय, हा धन सम्पति गावहा मावजोबना लाबाय। नाथाय साहा ओनसोलाव बबेयाव मा जादों मा जायाखै नायाखिसै, खोला ओनसोलाव मा जादों नायाखिसै। दिनै गोबां बर'फ्रा रिक्सा आला थेला आला बन फानना जानाग्रा जौ फानना जाग्रा जाजोब्बाय। बिसोरनि थाखाय जेबो एसेबो बिथाङा सानाखिसै, जायनि थाखाय दिनै जों राजखान्थियाव फैनो गोनां जादों। जोङो राजखान्थियाव फैगोन होनना मालाबाबो सानाखैमोन रायजोफोर। दिनै जे राजखान्थियाव फैनो गोनां जाबाय, बिथांमोना जुदि रायजो राजाफोरखौ नांगौ बायदि अननाय मोनब्ला, रायजो राजाखौ जोथोन लानाय मोनब्ला जोङो दिनै राजखान्थियाव फैनांगौनि गोनांथियानो गैयामोन। बे थांनाय जुगे जुगे बै गोलाव समाव जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नांगौ बायदियै जोथोन लायैखायनो दिनै जों थिग खालामदों थांनाय 70 बोसोराव खोला ओनसोलनिफ्राय जौगानायनि खामानि मावबोबाय, एबार जोङो सा ओनसोलनिफ्राय जौगानायनि खामानिखौ मावगोन। मानोना बे ओनसोला गोबां नेग्लेक्टेड जानानै दङ। बे ओनसोलनि हा हुनि मोनथायखौ होनाय, बे ओनसोलनि लामा सामा, बे ओनसोलनि स्कुल, दै मोनलोंनाय जेसेबां जेंना दङ बे ओनसोलाव साहानिफ्रायसो जों खामानिफोरखौ मावबोगोन। दा बेखौ जोंनि पलिसि हिसाबै जोङो थिग खालामदों। बिनि अनगायै भारत सरकारा बुंदोंमोन जायफ्रा पाक्का न' गैया बिसोरनो गंसे गंसे पाक्का न' लुनानै होनांगोन। जायफ्रा दिनै जब साख्रि बाख्रि गैया बिसोरनो जब कार्ड होनांगोन।
साफ्रोमबो मानसिनो जब कार्ड होनांगो जब कार्डल' नङा जब कार्ड होनायनि उनाव 100 दिननि खामानि होनांगो नाथाय बे 100 दिननि खामानिया बहा जब कार्डखौ होबाय गावसोरनो लांफिनबाय जब कार्डनि मुङाव 500,000 थाखा होयो गावसोरा 8,000 10,000 बरननानै जायो दा नंखायनो रायजोफोर जोङो दिनै बिजिरनानै नुबाय अबस्थाया जोबोद गाज्रि आरो बिथांमोनखौ निमाहा होनो हानायनि अबस्थायावबो गैया नंखायनो जों हिसाब खालामजोबनानै बरनजोब्बाय कि जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जायफोर दिनै PMYनि न' होगोन होननानै फैसा जादों न'खौ मोजाङै लुफुङाखै जायफोरानोखि जब कार्डनि फैसा जादों बे मानसिफोरखौ साफा साफा नागिर केस होनानै जेलाव सोजोबनायनि बेबस्था खालामनो जों थिग खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनिफ्राय जों सेन्सास खालामदों दायो जोङो सार्भे खालामगासिनो दङ बेसेबां मानसिया न' गैमारा जों बेखौ सार्भे खालामदों बेसेबां मानसिया अटल अमृतनि कार्ड मोनाखै जों बेखौ सार्भे खालामदों बेसेबां मानसिया रेशन कार्ड गैया जों बेखौ सार्भे खालामदों आरो जों थिग खालामदों जे सरकार दानायनि बोसोरसेनि गेजेरजोंनो जेसेबां न' नांगौ लुना होनाय रेशन कार्ड नांगौ होनाय लेट्रिन जिखिनि गभर्नमेन्टनिफ्राय स्किम दङ बेखिनिखौ बोसोरसेयाव जेरैखि जाया इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों मोनसे थांखि लादों ओंखायनो जों सार्भे खालामदों आरो नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों आङो एटलिस्ट अन्तत माने गोरिब गुन्द्रानि जिखिनि स्किम दङ बे स्किमाव जाहाथे रावबो थाइसेबो थाखा होआ न'नि मुङाव नोंथांमोना थाखा होनाङा जब कार्डनि मुङाव थाखा होनाङा साख्रिनि मुङाव रावबो थाखा होनाङा बेबायदि थाखा होनो हानायमोनब्ला बर' हारिया आलादा रायजोखौनो बिनाय नङामोन ओरैनो बायै जागौमोन दा नंखायनो दिनै जोंनि थाखाय जोंनि सोमावसारनाया बोर ना साव जाखो होननानै जोंनि मानसिफ्रा सोंनो हमदों एसेबां पुलिस मिलिटारिजों बुख्रेब जानानै सिलाइ बारुदजों गेलेनानै बेसेबांबा खास्रि बिस्रि थासारिजों फैनानै दिनैनि समाव गावनि मानसियानो गावनि मानसिनाव साख्रि बायना लानो गोनां जायोबा बिनिख्रुइ दुखुनांथाव आरो मा थानो जोबोद दुखुनांथाव जादों रायजोफोर दा नंखायनो नैबे समाव आं बेखौनो बुंनो सानदों जे बड'फाया जि सिमांखौ नुदोंमोन मोनसे गेरेमसा हारि दानाय बे सिमां बे हाबाफारिखौनो लानानै जों दावगागासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो बर' गामिखौ साबना हामना खालामनाय बिनि थानसालि लुनाय गामिनि बायदिसिना क्लाब आइजोफोरनि अफिस हौवाफोरनि अफिस बायदिसिना माने लाइब्रेरि लुनाय मोनफ्रोमबो गामिखौ आदर्श गामि हिसाबै खालामनानै खेराइ सिफुं खाम सिफुं थानाय गासैबो रोखोमनि मोनसे आदर्श गामि जानो हानाय बे खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो आखायाव लादों जोंजों लोगोसे गुबुन हारिफोरखौबो जौगाहोनांगोन बिथांमोनाबो जोंजोंनो गोबाव सम थाबोबाय एखम्बा फिसा बाथ्रायाव एना एनि जानानै जोङो नांलाय खमलाय खालामदों मालाबा आदिबासीजों बर'जों नांलाय खमलाय जादों नाथाय खहाया मोननैयाबो जादों मालाबा माइनरिटि मुसलमानजों बर'जों नांलाय खमलाय जादों खहाया मोननैयाबो जादों दा दिनै जोङो मोनसे मोजां थासारियाव जोङो खामानि मावनानै बयबो जौगालांनांगोन जायफोरा साख्रि बाख्रि गैयै लाइमोनफोर बिसोरो मावनानै जानो हानाय लामाखौ बरननांगोन गभर्नमेन्ट साख्रि गैया नाथाय मावना जानो हानाय गोबां लामा दङ जायफोर आबादारिफोर बिथांमोना खेबथाम गाहाम आबाद मावनो हानायनि लामाखौ बरननांगोन आइजोफोरा जायफोर दङ नोंथांमोननि जिखिनि जोंहा आइजोफोर दङ सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ बिसोरखौ ट्रेनिं होनानै गुबुन खामानि फोरोंनानै रां खामायनो हानायनि बेबस्थाखौ खालामनांगोन जोंनि आइजोफोरनि आखायाव दिनै रां गैयिनि थाखाय मुलि बायनानै जानो हाया नांगौ बायदियै न'खरनि खरसाफोरखौ गोसो बायदियै खालामनो हाया जोंहा गोबां जेंना नुजायो 20,000 सेल्फ हेल्प ग्रुप दङ BTC एरियायाव भारत सरकारा गोबां फैसा हरदों बे सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसाखौ होआलासिनो BPFनि लिडारफ्रा जाजोबदों दा नंखायनो जोङो थिग खालामदों जे मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआ खमसे खम 75,000 भारत सरकारा होनो होनाय फैसाखौ जों बिथांमोननो होनो हानाय बेबस्था खालामनांगोन दाउ अमा फिसिनो हायो आइजोफ्रा ना फिसिनो हायो दानाय लुनायाव आखा फाखा एम्फौ फिसिनो हायो बैफोराव एफाल' मदद खालामनांगौ जे बोरैहाय माने मार्केटखौ बाजारखौ खालामनानै होनांगौ बिथांमोननो ट्रेनिं होनांगौ जि दानायखौ बयबो रोंखागौ नाथाय बाजाराव मा जि नांगौ बेखौ एसे फोरोंना होबानो जोंनि आइजोफ्रा हाजार थाखा खामायनो हायो बैफोर बेबस्थाखौ बिथांमोना खालामनानै होआखिसै थांनाय समाव सोरबा खाम्फा बरगयारिया गावनि उइभिं सेन्टार बानायनानै लाबाय सोरबाया गावनि न'आव बानायनानै लाबाय नाथाय जोंनि आइजोफोरनि थाखाय जेबो बानायनानै होआखिसै दा नंखायनो दिनै रांखान्थियाव जोङो गोग्लैसोनानै दङ दा नंखायनो जों सानदों सरकार फैनाय लोगो लोगो गिबियाव जायफोर दिनै बन फाननानै जाग्रा जौ फाननानै जाग्रा
थेला रिक्सा नारनानै जाग्रा बै सुबुंफोरखौ गिबियाव अनग्रोनांगोन जोङो मानोना सुबुंथिया अराय सम थांनानै थानांगोन मानगोनां रायजोफोर बिथांमोना जौगाबोनांगोन जोंनि हारिया गेरेमसा हारि जानांगौबा साफ्रोमबो बर' फिसाया बोथिनै ओंखाम मोजां मोनजानांगोन बयबो मोजां ड्रेस गाननो मोननांगोन बयबो लेखा फरायनो मोननांगोन बयबो गावनि आथिङाव गसंनानै संसार जानो हानायनि खाबुखौ मोननांगोन अब्लासो हारिया गेरेमसा हारि जानो हागोन दा नैबे समाव आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै नोंथांमोना बयबो थांखि लाखाबाय गुबुन हारिफ्राबो थांखि लाबाय एबार UPPL निनो गभर्नमेन्ट फैगोन आरो नङाबा जोंनि थै आरो गोलोमदै जिउ होनानै मोननाय BTR खौ BPF आ मालाबाबो बेखौ मोगथाङाव जाफुंनो होनाय नङा BPF आ हाग्रामा महिलारि बिथाङा NDB नि खुनु मोनसे सलुसनखौ लुबैयाखै नोंथांमोना नायदोबा नुगोन गोबां इलेक्शन फैयोब्ला NDB नि माबा मोनसे गोरोन्थि मावनायफोरखौ बिथांमोना रायखांनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव गुबुन हारिनि सिगाङाव बायदिसिना बाथ्रा बुंनानै बिथांमोना गासैखौबो उल्टां फाल्टां खालामजोबो बिथांमोना जोंनिनो बिदा फंबाय हारिनि थाखायनो नांदों दिनै जेंनाया सुस्रांबाय न'आव फैबाय ज' जोङो हारि दानायनि खामानि मावनो ओंखारबाय बे मा गाज्रि जाखो दा बेखौ हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बिथांमोना लुबैया बिथांमोना गाव हारसिंनो राजा जानानै अराय सम जालांनो लुबैयो बर' हारिनि सोरबाया आरोबाव जौगाबावथों बेखौ बिथांमोना मालाबाबो लुबैया बर' हारिनि सोरबा सासे फिसाया सोरबा सासे बर' जोहोलावा गिदिर मानसि जाथों बेखौ बिथांमोना मालाबाबो लुबैया दा नंखायनो मानगोनां रायजोफोर आङो रावखौबो बखिनो लुबैया आं रावखौबो सोंखारिनो लुबैया नाथाय हारि दानायनि बेलायाव जाय जोंनि सिगांथि गसंगोन बिथांमोनखौ खिन्थु जोङो नाख्लायनानैबाबो दावगालांगोन जों बेखौ रोखा खालामगोन आरो बिथांमोनखौ जोङो लामा नायबाय गोबाव सम लामा नायबाय जे बिथांमोनानो मावथों होननानै बिथांमोनानो जौगानायनि गासैखौबो थिग खालामथों होननानै दिनैबो बिथांमोना जेबोखौनो मावाखिसै नंखायनो दिनै जोङो फैनो गोनां जाबाय आरो दिनै गाज्रि बुंदों जोंनि सुक्ति खालामनाया जायाखै ओरैया जायाखै गावसोरा 17 बोसोर मोनबाय 17 बोसोराव हारि दानायनि बाथ्राखौ मानो रोखा खालामाखिसै दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो हाया दा नंखायनो आङो बेखिनि खोथाखौनो बुंबाय दा मान এইখিনি সময়ত আমার